उदालगुरियाव बीपीएफनि दिसपुर सल' यात्रा लोगोसे सुबुंगमा हाबाफारि। आसाम विधानसभा बिसायख'थिनि साखाफारा जानायजों लोगोसेनो बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया उदालगुरि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव जानानै थाङो। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दिनैनि हाबाफारियाव उदालगुरि गलमा गोजौ फरायसालिनि लांगोनानिफ्राय उदालगुरि सोहोर जानानै नोलोबारि गेलेग्रा फोथारसिम दिसपुर सल' यात्रा हानजा सुरनाया जानानै थाङो। नोलोबारि गेलेग्रा फोथाराव मोनसे सुबुंगमा मेल खुंफुङो। मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो हाग्रामा महिलाजों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहान दैबारि, आसामनि मन्त्रि चरण बर', बिटिसिनि इएम प्रेस मुसाहारि, बिटिसिनि हायुंआरि खुंथायनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि आरो गोबां आलासिजों बीपीएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। खमैबो 7,000सो रायजोफोरनि बाहागो लानायजों उदालगुरियाव दिसपुर सल' यात्रा आरो सुबुं गौमाया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे सुबुं गौमायाव बीजेपी, यूपीपीएल आरो गोबां दोलोनिफ्राय सोद्रोमाफोरा बीपीएफआव जयनिं जाफैयो। दिनै जोङो उदालगुरि जिल्ला बीपीएफनि जानानै गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिसपुर सल' मोनसे जात्रा खालामदों, बे रेलि खालामदों। बे रेलिया गसाइगावनिफ्राय आरम्भ आरो गसाइगावनिफ्राय दिनैसिम जिखिनि रेलि खालामबाय थादों दिसपुर सल' जात्रा, बियो बीपीएफ हान्जाया साक्सेस खालामनो हादों आरो साक्सेस जादों। गासिबो जाथि जनगोष्ठी ओंखारबोजोबदों, जों नुनो मोनदों। आरो दिनै उदालगुरियावबो खोब पजिटिभ आरो बिनि उनाव तामुलपुर जाबावगासिनो दं। तामुलपुराबो आं जिखिनि मिथिबाय थादों बिराद मोजां। आरो जोंना उद्देश्यआ बेनो, दिसपुर रेलि सल' जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ, जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ, जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ। बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दं। अर्थआ बेनो, दिसपुराव जोंहा एमएलए फाथायनांगौ। बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ। 15टा सिटखौबो जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायित्व आरो जोङो फाथायगोन 100%। बिजाथिखौ माब्ला फोसावगोन सार? बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो, बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन। आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै। सार, नोंथाङा मोनसे खोथा बुंनो जे नोंथाङा जेनेबा बिटिसिखौ जों नोंथाङा उन्नयन खालामनांगौ, खुनु एमपि जों खोथा गैया होनना बुंदों नोंथाङा दिनै रायजोसभा लकसभायाव गोबां दिनै एमपि बिटिसिआव मा मावगोन? जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ, बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ, बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन। बे रायजोसभा एमपि बेसेबां खामानि दं। सार, प्रमद सारा बुंदों दे दिनै नोंथाङा दिनै रिजार्भ बेंकनि फैसा बोनायथ' हाया होनना बुंदों। दिनै मेन गुदि जों दिनै दिसपुरजों आरो दिल्लीजों जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार। सोर? प्रमद बर'आ बुंदों। प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट, लाबोबानो जाबाय ना। जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों, दिसपुरजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों। बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंलाय? लामा दोंसे लाबोथों बियो। दिपिनाबो जे माने बिसायख'थि गेलेनायाव ओंखारनो नागिरदों एक्सनिफ्राय। गेलेबानो जाबाय, जोंहालाय मा, जोंहालाय बिपिएफसो। सार, जेरै नोंथाङा जेरै बिदि मावना देखायबाय थादों सार, 5 गेरेन्टि जिखिनि स्किम जोंथ' मावखायो आरो गेरेन्टि दंबावो, जों बुंथ'वा। सारा मिडियाफोरनि थाखाय माबा सानदों? मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो, जोङो बाइक साइकेल गैथ'वा दा। मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन, आंहा बुंखाबाय 100%। सार, सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राबो गोबां माने बेबायदिनो खुनु प्रसार जायामोन सार। दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार। जाबायलै जाबाय। बे खौराङा बबेनिफ्राय जादों? दा होमबा बे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया? बर' भाषा 90 सिडुलाव हाबजाबाय, बिनिफ्रायसो जादों दा। सार, लासैनो गासिबो जालांजोबबाय। सार, दिनै नोंथाङा किं मेकार बयबो बुङो मिथिगौ, बाट नोंथाङा बुंबाय थायो जे अपोजिसन पार्टी एसटि बेफारि बुंबाय थायो। मानो बिदि बुङो सार? गोबां दिनै अपोजिसन पार्टी नोंथाङा बेबायदि डायलग होबाय थायो सार। अपोजिसन पार्टी पिपलफ्रा सार। जाम्बालाय बुंथों।